tamukeba NRC salwen sikang angbu sang besaka जों गायसा दिनै गाइडलाइन तरिमा फायनाय ओ गाइडलाइननि माध्यमे जों मा थांनाय माने बागै NRC हायनो हठात क्लाय खायबों गैया आबोनि बागै जों गायसा गाइडलाइन मा साननाय गाय सिस्टेम मा साननाय आबाङै जों दिनै IPF नेताराव जों खौवान सहि दङ जों खोनाव जों दिल्ली थांनाय फायनो जों अपारतै सालायनाय दिनै NC देबरमा आं जों 6-7 जन दिनै MLA राव जों दिल्ली थाङै दं खोना गाबोदैबो जों मुसलमाननो जों प्राइम मिनिस्टार मालायनाय होम मिनिस्टार मालाय जों चार्चा खायनाय के आबां आं सतेनि NRC रदैबो दिनै देब रायजोआव अनेक कनफ्यूजन नङै दङ आबादै जों गायसा जों जत इन्टेलेक्चुअल ग्रुप आजावगै दिनै बुद्धिजीबीराव आजावलायगै दिनै बिसिङाव जों सालायनांनाय जों गाइडलाइन थिक खालामनांनाय ओ यारनो बेस खालायै जों NRC साननाय आबार जों ताबन सालायजायाखौ जों खोनागा आसामाव 71 हयते NRC चालु खायजौ आबो काटा बियार्स आबोबा 71 इयार खायखांग्लाय थिनदिफोरा मा हामदेंनाय आबार जों सालायनाय बोरैबा जों बेखौ जों डिपलि जों आबनातै जों कगमा सालायनाय NRC बेस्ड अन हुइच इयार बो इयार जों सालायनाय आबो काटा बियार जों खायनो नांनाय आबङै आंखा गावो तैबो जों आबोन मते जों वानसो नांनाय हाने हठात काय जों सायं गैया अबयसे दिनै पार्टी IPF टी तरफ থেকে जों आगोबो साव दाबो साइदआव जों NRC नो जों हामजागो आबो जों चालु खायनो मुसुगो तामखेबा जों गाइडलाइन सिगां जों माखासे नामनाय